हेलौ लोगोफोर खुलुमहरबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनो जासिहरबावबाय लोगोफोर ओमफ्राय जों दिनै बेरायनोसो थांनो नागिरदों बिखुनजोजों आंजों आइजों आरो ओमफ्राय काजलगावआव थांगोन दा सोर सोरनाव हाबबोनाय जायो बेखौनो नोंथांमोन गेजेराव फिसा ब्लग लानानै फैलायबाय दे लोगोफोर दे आसा खालामो नोंथांमोनहा जोबजासे नायलांगोन होननानै आंनि ब्लगखौ आरो मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे थ'दो होमब्लालाय जों थांफादो नै फिसा फिसा थाख्लु दङ नै बिजावजालिनि फिसा बेबो बै आफामोननि आरो बेबो बिजावजालि सासेनि गथ' आरो आफा दिलारनि बेहा फिसौला बेहाबो नै थुख्लु फिसाजोआ स्कुलावसो दंहैयो आंना माने एगजाम जादोंना बेखौ दोननानै दा बिफा लायथोंसै ओमफ्राय दा थांनोसै जोङो हनै आइयाबो रेडि जाखाबाय आइथिङाबो जा मोजां लानानै जाखांखाबाय आबै नों मोजाङै हा हेलमेटआ एसे फन हरबानो जायोमोन फराखौल' माथो मोसानो ओरैनो लानानै थांदोब्रा आइया माबाया गारि गैखाया नोंनावसो दंना मा गारि आंहालाय माखौ गंसे लाबो गंनै लाबो होनदोंमोन आङो मालाबा बायनानै थावा 50 थाखा सोलांखा आंहा जालायबाय दे माइरं खुरै थांनानै दे जाम्बा साइकेलबो गाखोनो थांसै लोगोफोर दा हजों माबा लोगो हमहैसै दे मोनफैबाय लोगोफोर काजलगावआव ओमफ्राय दा आङो फैबाय थानायखौ खेबबाय थानो हायासै लोगोफोर गाज्रि दामोनसै माने गारि सालायनाय ना बहुद उसुबिदा जायो बेनि थाखायनो आरो ओमफ्राय दा नै आइखौ लोगो मोनफैग्रोबाय जोङो आइया बेसोरा बुरिबाय आं गोदो थाफैनायाव एसे सिख्लामोन आरो नैबे आइ बे न'नि माने आफानि बिनानाव आरो बियो आं सिगाङाव थाफैदोंना आयै ओमफ्राय बिनि ब्लगखौ आं मालाबा नोंथांमोन गेजेराव लानानै फैगोन आरो ओमफ्राय बे आइ आरो जा मोजांमोन आइया आरो दंबावो सासे दंबावोमोन जा मोजां मोनो आंखौ ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रासोमोन ना ओमफ्राय दा उन्दुग्रा खालामबाय आं बिराद गोबावसै ना फैयैयानो गोबाव जाथारबाय आङो बोसोरसे जाखो बोसोरसेल' जाया औ बोसोरसेल' नङा बोसोरब्रै देहा गाज्रियावसो फरिखा जादों काहानि दङ दे आंना आं मालाबा नोंथांमोन गेजेराव ब्लग लानानै फैगोन ना देहा गाज्रिजोंसो थाफैदोंना आयै खर्थ' बिसिनाव थानानै आं फरिखा होदों आं बिनि माबा मोनसे ब्लग लानानै फैगोन आरो उनहालागै एसे उनाव खोन्थागोन आङो ओमफ्राय दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों थांनोसै होमबालाय जोङो ना थाथ'दो नोंस्रा दे थांसै आं थानाय समाव बे गैयामोन गैया माने हाबा जाफैबाय आरो गोदान बे आफानि बिहामजो जाबाय बियो ओमफ्राय गैयामोन दा मालाय हाबा जाफैबाय बिहामजो मोनलायबाय आफाया फिसाजोबो मोनलायलायबावबाय बोसोरब्रैसो जाबाय लोगोफोर फैयैया बिराद गोबावसैमोन ओमफ्राय दिनैसो फैदों माने मा होनना खोन्थाबावनो आं उननि ब्लगाव खोन्थागोन आरो आं बिराद दुखु दाहाजों थाफैनांनायसो आंना बिसिनाव होमबा जों बै माबा जायगा मोनसेयाव थांसै ना होमबालाय थ'दो दे मोनसे न'खराव फैदोंमोन ओमफ्राय नै बिसिनावनो आरो आं मानसिफोरखौ खेबनाय जायासै ओरैनो न'खौल' खोन्थाबाय आङो नोंथांमोननि गेजेराव बेनो आरो बे आं मोनसे जायगायाव थांनो होननानै बुंनाया बिसिना न'आ बेनो आरो ओमफ्राय नायदो होमबालाय आइजों आंजों फैदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय दा दसे थानानै थांफिनसै आरो जोङो बिसिनावनो दहाय थाहैनायनाव फैग्रा ओंखाम जाफैबाय जोङो थांनांगौआबो गोजान दंना लामाया ओमफ्राय
आइ जाग्रोबाय नैबेहा बे न'नि मा होनो आफानि जेनेबा आंनि बिहावनि माबा जाबाय आरो बिजामादै ओइ आं फैनानै माबायदि मोनदों नों मोजां मोनदों आयै आं दा माबानो एसे होलांगोन दे फैसा दे जौ दा लोंखा होजागोनसो खेबजायो जेबो नङा इसोरना आलासि जाफैदों इसोरनाव ना आयै फिसा नेथारबायना मथुथु मालाय जा फुंबाय गुफुंनो ओंखाम जाया नों ओंखाम उखैयाखै उखैबाय जादो नोंबो मिथिबाय नोंबो उखैबायमोनदां हा उखैयाखै जानांगौलै टाइम मथे माबा साहा लोंबा ओंखामखौनो उखैखाया ना औ जेबो नङा फैदा दौने ओंखाम जानोसै खुलुमनाङालै मा बुरियाखै दानो जौ लोंनाङा दे आंखौ गोसोखाङो दा नों आंबा नोंखौ जा गोसोखाङो आबैखौ गैला बिसोरा थैबाय बेखौ बे नायनानै जोंहा जाखांबाय ओमफ्राय बिसोरो जाबाय दा हनै बिसोरो बिस फिसाय सानै आरो ओमफ्राय फिसाजो जायो बियो बे आफानि ओमफ्राय बिसिना फिसाजो सासे फिसाला सासेल'खामोन ओमफ्राय सानैबो हाबा होबाय आरो फिसाजो मोनहा दिनै माने आलासि जाफैदोंमोन जोंहाबो मारैबा ज' ग्रोब लोगो मोनहैलायबाय आरो बिराद मोजां मोनबाय लोगो मोनलायलायनानै आव दुगैफैनायाव नोंसिनिफ्राय लांबायना हाब आबै खिंख्रि 2 लिटारफोरजों सोनानै लाबोबावबाय मा जागौलाय हा हा बे हस्टेलाव थानायानो ओंखामजों नाया खरसा जायो नोंथ'बाथ' नुथारबाय लांफैलायनो आयं थेफा होनलायोलाय आयं थेफा होनो आय जिरायनाय बायदि नुहरबाय आं बिमा फिसा एखे नालाय ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय थांसै दा जोङो न'आव खेबखांबाय आङो गय जादों